हाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। नै दिनै जोङो आनारस फिथाइ लेमनोसै नै जानो थाखाय। नै सिजोबलायबाय आंनासो दख'नाया। हानोसै नै। आयु नांबायदां। लेमनोसै दाना। बारा लेमनोबो रोङा दे जोङो। फार्स्ट टाइम। लेमनायाव थांजोबखायोनो खावसेयानो। दा जा बन्द खालामदो फुंजा। फुंजा बन्द खालामदो नै आं भिडिअ बानायदों। आं भिडिअ बानायदों नै बन्द खालामदो नों। आयु आनारसानो माथो फिसासो थागोनलाय लेमनानै। आंनाथ' आरो सेकेन्ड जाबावसो गिदिरथार। बांद्राय थांथारो। गाहायाव हासो नालाय जोङो हानानै डाइरेक्ट इयावनो माबादों दा सिबनानै गारहरसिगोन जोङो बिनि मैलाखौ बिगुरखौ। गोलैगोन बाबा गोलैगोन खोना गोलैगोन थां दादाजों थां मोखां सुबाय बाबा दादाजों थां दादाजों थां नोंखौ लांखिया नुहुरसिगोन सोरो नायनाया है नुबाय नै नों फैनाङा माबाखौनो गानाखै गस्लाखौनो गानाखै आं मा माबा हरदों हिर'इन बायदिसो नुबाय गस्ला गाना मा गाना आरो बे थांबाय बेयाव हाबबाय ओइ बुरा नै लेमखांबाय नै जा गोथाव जि गोदै गोदै मोदोमथारदों मोजांनो जाबाय नै एसे हरनोसै आं र' आफाया ओंखामजोंनो जागोननो आनारसखौ माथो रोङाबो हानोबो बे गोमोनथारखौ हरदो आरो सोंखाबाय नै आयु जेने तेने थुरसियाव थाबाय गोलैथारसिगौमोन फिसा फिसा हानसैना जोंना एबार जागोन सना नों जागोन नैबे माबाया ना इनि माबाया गाङा थाबा मा होनो इखो इनि सुआ थाबाना माननाय बायदि मोनो आङो जाबाथाय जादो नोबा न जानाय नायनो जानाय नायथारनोसै दे आङो फुंजा जाफैदो गथ'आ नायबाय थादों हरलायनो मोनसे जा मोजांखा दा संख्रि बानलुखौबो जानो हागोन गोथावथार इखौ जायालै बाबा इखौ जाया सिखाया मादैया फिसाखौ होनदों नबा न जानो जालाय गोथावथार जालाय जालाय सिटिवला नै जोंना आनारसा थुरसिसो ओंखारखाबाय संख्रि बानलु लगायगोन गोथाव जालायनोसैलाय संख्रि बानलु लगायलायनानै
हागासिनो जोंना रंजालिया आंनि रंजालि सनाया फिसाजोसो जायो बिजावजालि गिदिरनि फिसाजो संख्रि लगायगोन ना लगाया लगायगोन ना लगाया लगायो जों हागासिनो आरो दा जानाय टाइमाव फैसिगोन गासिबो दायो हानाय टाइमाव फैयाखै नै मोनसे दंबायो जाबाय हाखांबाय नै सानैजों जाजोबसै नामा जावनोबो होला थोरसिखौ सानैजों जाजोबसै आं जाजोबसै नामा गोदैथार नै संख्रि लगायनोसै जोङो नांगौ जखानि थाइनैमोन नालाय आनारसा एसे लगायनोसै आरो गोथाव जानायनि जाबायदां ने बानलु थुफ्लेना होनोसै ओमफ्राय थाइसे बानलु थुफ्लेना होनोसै बेलाय गाहायाव दोननो बारा बुरजा आलुबाबो गथ'फ्रा जानो हानाय नङाना थाइसेल' होनोसै आरो गोमोनासो आलौमोनलै बेबो दा आलु हिसाबै बानलुआ सिनायखादों होबाय सासेया बाल्थिङाव गेलेबाय नै दैयाव गोलैबा नै लगायनोसै नै जैसाल गोलैगोन नोङो आंनि उनथिंजायनि फिसालाया बाल्थिङावनो हाबनानै गेलेगासिनो जा गोथाव जाबायना जाजोबनो लुगैबाय ने रावनोबो होना नामा सानैजों जाजोबसै लाना खानोसै ने गोथाव ने सानैजों जाजोबसै जा मोजांखाना रस गोनांथार जाबाय थानो लुगैबावगोनसो जामानोसै सानैजों ने बाय बिदिब्ला उननि भिडिअआवहाय लोगो मोननोसै जोङो आनारस जानोसै नै मोनसे बुदथार